दिनै जोङो आलायारन थियेटारनिफ्राय फैनायनि जाहोनानो जाहैबाय दिनै जों जितु एग्रिमेन्ट खालामनानै थांदोंमोन बिदि गासैबो जाजोबासै आरो नांलाय खमलाय जाजोबो थारमाने बै फैसा मोननो गोनांखौनो जुदि धार बायदि जुदि बिनो गोनां जायोब्ला एसे दिगदार मोनो नालाय आं फार्स्टआवनो गिबियावनो बुंदोंमोन। हेल' लोगोफोर खुलुमबाय भिटांकि ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर जोङो खौरां बिजोंनि गेजेरजोंहाय मोनथिनो मोनदों आलाइ आरन थियाटारावहाय बाहागो लाग्रा महर दिन्थिगिरि नेरसोन बसुमतारी आरो लीना बसुमतारी बिथांमोना आलाइ आरन थियाटारावहाय बाहागो लादोंमोन होननानै जोङो मिथिनो मोनदों। जेरावहाय बिथांमोनखौहाय आलाइ आरननि अनारा एग्रिमेन्ट खालामसेयावबो पेमेन्ट क्लियार होयिनि थाखाय बिथांमोना ओंखारबाय होननानैहाय जोङो नुनो मोनदों। दा बाथ्राया बेसेबां सैथो नोंथांमोना बे नेरसोन बसुमतारी आरो लीना बसुमतारीमोननि खुगानिफ्रायनो मोजाङै खोनासंनानै लाब्लानो जाबाय। आलाइ आरन थियेटारनि अनारा बिथांमोनखौहाय मा खालामदों बिनि सोमोन्दै नोंथांमोना गासैखौबो बिसिनि खुगानिफ्रायनो क्लियारलि मोजाङै मिथिनो मोनगोन रायजोफोर। आंनिफ्राय बरायनाय थाबाय। आच्छा जों दिनै प्रेस मिट लानायनि रिजनानो जाहैबाय ओंखारनो गोसो गैयामोन आरो बुंनोबो गोसो गैयामोन आरो बुंगोनबो मोनसे सम लानानै खिन्थु दा एसे थाबनो ओंखारनो गोनां जानायनि रिजना जाहैबाय जोङो फार्स्टआवनो गिबियावनो आं बुंनोसै देग्लाय 2023 सेप्तेम्बरनि 1 तारिखनिफ्राय जोंहा मोनसे एग्रिमेन्ट जादोंमोन आलाइ आरन थियेटाराव एक्टर हिसाबै लीनाया एक्ट्रिस हिसाबै जोंहा एक्सट्रा मोनसे एग्रिमेन्ट जादोंमोन जों नटारि खालामखादोंमोन। गिबियावनो बिसोर जोंनि न'खराव फैनानै मोनसे रिकुवेस्ट खालामफैदोंमोन मालिकआ बिनि थाखाय आरो किसुमान खोथा होनायनि थाखाय एबार आंनि एग्रिमेन्टखौ कर्ट एग्रिमेन्ट खालामब्लासो आं मानिगोन होनना बुंनायखाय बियो एक्सेप्ट खालामदोंमोन। आं बे राइटिं पेननि एग्रिमेन्टखौ आं मानिनाय जानाय नङा आं कर्ट एग्रिमेन्ट खालामगोन। बिथाङा एग्रिबो जादों आरो जों सानैजों खालामबायबो लीनाजोंबो खालामबाय जों उदालगुरि कर्टआव खालामनाय जादों। बिनिफ्राय थाङै दिनैनि रिजोना जाहैबाय ओंखारनो गोनांनि रिजोनानो जाहैबाय जोंखौ आलाइ आरन थियेटारा खारखोमाबोदों सगारनानै होननानै नंखाय फोसावगासिनो बियो नंखाय रायजोफोर। जोंनि फैनो गोनांनि रिजनखौ दिनै आं नोंसोरखौ रोखा खालामनानै होगोन। जों फैयाखै एक्सुवेलि बे मालिकनिनो डिसिसन मानोना जों लास्ट श' गादों होनब्ला जों गुवाहाटी बाथौफुरियाव गादों बिनिफ्रायनो जों श'निफ्राय नेक्स्ट श'खौ जों गाहैनाय जायाखै। बे खालि मा जाहैदों सानफ्रोमबो एबा एभ्रि मान्थ जों मोननो गोनां रांखौ ओरैबायदि बिनो गोनां जायो नांलाय खमलाय जाजोबो थारमाने बै फैसा मोननो गोनांखौनो जुदि धार बायदि जुदि बिनो गोनां जायोब्ला एसे दिगदार मोनो नालाय आं फार्स्टआवनो गिबियावनो बुंदोंमोन आं फैसा बिनो रोङा आरो आं फैसा बिबाय थानो लाजिनाय मोनो बेनिखायनो बुंदोंमोन जे बेनिखायनो एग्रिमेन्टआव लिरखानाय दंखायो रोखायैनो 1 month 1 week सम होनाय जादोंमोन जोङो जेनेबा 1 monthखौ जोंनो 60,000 पे खालामनांगौ इयो बिनिफ्राय जों 1 weekबो बिनो सम होखानाय जादोंमोन लिरनायबो दंखायो बेहाय बिनिफ्राय आरो एग्रिमेन्टनि बायदिब्ला जोङो एक्सट्रा जोंनो जानाय लोंनायखौ होनांगोन आरो थानायखौ एसेबाबो आलादा होनांगोन आं सिंगेल रुम नांगोन होननानै आं बुंनाय दंखायोमोन बिनिफ्राय बेफोरथ' प्रब्लेम गैलानो किन्तु जार्नि ट्रेभेलिंनि थाखाय जेनेबा एक्सट्रा गावसोरनिफ्रायनो होनो गोनां दंखायोमोन बेनिफ्राय आं पार्सनेल कार लांनाय जादोंमोन गावसोरा थाव होगोन होननानै बुंदोंमोन नालाय दा बेथ' जोंनिया 9,500 किल'मिटार जाना दं इयो बेनिफ्राय रिहार्सेलनि एमाउन्टखौबो जों मोनाखै बेनिफ्राय दा मोननो गोनां थानायाथ' गोबां दङ बेखौ आं दा एमाउन्टखौ बुंथ'ला बेयाव एग्रिमेन्टआव दङ जेला बेखौ आं कर्टआव बिजिरनाय जागोन आं कर्टआवबो होखानाय जाहैबाय आरो दिनै जोंखौ गाज्रि फोसावदों जे लीनाजों नेरसोनजों खारबाय थियेटारखौ सेफायलांबाय बिनि मेन रिजन फैनो गोनाङानो जाहैबाय गावनि आखायावनो दंमोन गाव जुदि एग्रिमेन्टखौ फल' खालामनायमोनब्ला जों बेहाय थागौमोन आरो श'बो खालामगौमोन आरो दिनैबो मालिकआ कल खालामदों कल खालामनायाव आं बुंदों जे बियो कल खालामनो गोनां जादों बियो बै नेक्स्ट जानो गोनां श'फ्रा बेखौ एसे प्रेसार होगासिनो दङ आं बिसोरनि दुखुखौबो बुजिदों किन्तु मालिकआ जिबायदि स्टेप लादों बे थियेटार श' खालामनायनि टारगेट गैया बेहा जुदि टारगेट थानायमोनब्ला
जुदि पजिटिभ माइन्डनि मानसिमोनब्ला दिनै एग्रिमेन्टखौनो गावनो खालामदों बे एग्रिमेन्टखौ क्लियार जुदि खालामनानै जोंनो मोननो गोनां रांखौ जुदि होनानै एबा गावनि भुल जानायखौ जुदि जोंनो निमाहा बिनानै जुदि जोंखौ लांफिनोबा जों थाङि गैया जों दाबो येस होदोंमोन खिन्थु बै सानखालि जेब्ला फैखालिनि आं स्ट'रिखौ खोन्थानोसै आं क्लियारै मोजाङै खोन्थानि बै खालि जोङो बै श'आ लास्ट नाइटआ जोबनाय लोगो लोगोनो मालिकखौ कल खालामदोंमोन आं मर्निंआवनो मानो होनबा हराव एसे प्रब्लेम जादोंमोन फैसानि थाखाय एसे दावराव दावसि जादोंमोन लाजिथावना बाथ्रा कमिटिनि आगोलावनो बेबायदि फैसानि थाखाय दावराव जादों थारमाने बै बुंदों सानाव जेनेबा फैसा होगोन बै पेन्डेलाव होगोन होननानै 2 month 4 days जाबायमोन बै खालि जेब्ला दावराव जादों आं 2 month जुदि 4 days जुदि फैसा मोनाब्ला एथि थावनिबो जुदि फैसा होआब्ला आं माजों सोलिनो दिनै आं बेयाव 7 month खाथिबाय रियासलजों लाबोदों 7 monthआव जुदि आं जेबो खामानि आलदा खामानि मावनो हायाब्ला आंथ' निस्सय बे जि खामानि मावबाय थादों आं बिनिफ्रायनो रांखौ मोननांगोन होमबासो आङो गारि सालायनो हागोन गारिजों ट्रेभेलिं खालामनो हागोन बे श'खौ बै श'निफ्राय आरो जोंनि श'आथ' बहुत डिसटेन्स आं बे लिस्टखौबो होगोन खैथा श' गाखो जोङो ओमफ्राय बबेयाव गादों बिनिफ्राय बै खालि दावराव जाखांनानै आंथ' स्टेज गाखोनो गोनां नङामोन बै खालि खिन्थु कमिटिनि हांख्रायनायाव एसे गाखोनाय जादों आं बेफोर रिजनखौ उनाव फोरमायजोबगोन मोजाङै माबायदि जादों नांलायनाया खिन्थु बै खालि आं पारमिसन लानासो फैनाय जादों मर्निंआव आं बेखौ हरावबो कल खालामदों आंखौ लोगो हमाखै बा मर्निंआव कल खालामदों रिसपन्स होआखै खिन्थु बे थाङै गवालपारा मोनहैबाय जेब्ला आं गुवाहाटियाव दङ आं एसे लेट ओंखारबोखायो आं 12टानि आगोलाव ओंखारनानै 3टासोआव आं मोनहैयो आरो माबायाव जायगायाव आरो बेनिफ्राय बै खालि आं मालिकखौ कल हरबाय कल हरनानै सोंबाय जे आं मोनसे डिसिसन लायबाय थारमाने आङो लिगेल डिसिसन लादो रं डिसिसन माने आं आनलिगेल डिसिसनखौ लायाखै आं एग्रिमेन्ट थ्रुयै थांदों मानोना आं बहुत रिकुवेस्टजों सोलिबोबाय खिन्थु सोलिबोयै जुदि गासै माहायावनो जुदि नांलायनो गोनां जायोब्ला जों दावराव दावसियाव थानो बायो जोंहा सासे आर्टिस्टनि स्टेटासखौबो जों लाखिनो हायि जायो बाध्य जायो जों बिनो मालाबा जों बे बाध्य जाहैनायावनो आरो मेंग्लिनायजों माजों ब्रेनफ्रा खामानि होयि जालाङो बै समाव जुदि जोङो जानो लोंनो जुदि मोनाब्ला मालाबा जों माबा मोनसे मोजां बुस्थु जानोबो जुदि हायाब्ला जोंनि देहायाथ' जेरै उइक जालांजोब्बाय जों आर्टिस्टनि महराबो गैला दा जों 7 month जुदि उन्दुनायखौनो गारजोबनानै जुदि बिदि थायोब्ला इमान खस्थ' खालामजानानै जुदि गाज्रि बेबहार मोनोब्ला एसेबाबो दुखु मोननाय फैयो बे खालि बहुत दुखु मोननाय फैदों बेनिखायनो मोनसे लास्ट डिसिसन लानानै मालिकखौ कल खालामनानै बुंनाय जाबाय आदा नोंनि दायथ'खौ नों मानिदो आंनि दायथ'खौ आं मानिनोसै एबारै आं रिकुवेस्टजों थांला रिकुवेस्ट आरो न'खरनि बायदि सालायदो मादो आं बेजों थांला एबारै आङो लिगेलाव थांसै नों होनो गोनां रांखौ आंनो हरदो आं होमबानिया श' खालामहैनोसै आरो जुदि नोंनि डिसिसना जेनेबा आंखौ न'आव थिनहरनो गोसोब्ला नों थिनहरजागोन नोंनिसो डिसिसन आं न'आव थांनांगो ना पेन्डेल थांनांगो नों जुदि मोननो गोनां रांखौ जुदि आंनो अनलाइन पेमेन्ट खालामजोबना होयोब्ला आं थांगोन आरो लिनानिखौ खालामजोबना होयोब्ला जों थांगोन जुदि खालामनो हागोन ना हाया बे नोंनि सायावसै खिन्थु फैसाल' हरबा जानाय नङा आंखौ जिबायदि अपमान खालामदों अर्गेनाइजार बिकि दैमारि बा पुराम दैमारि खोमा बेनि अरिजिनेल नामा खिन्थु बियो डुप्लिकेटसो साइन होयो बिनि सार्टिफिकेटआवथ' आङो माबा नुवाखै बिकि दैमारि नुवाखै बा पुराम दैमारिसो खिन्थु बे अफिसियेलि खामानिफ्रावबो बिकि दैमारि होयो बियो बे होनायावथ' आं खनसे हमनाय जादों एग्रिमेन्टआवबो बिनि सार्टिफिकेटखौ बिनाय जादों खननै साइन होनाय जादों बिखौ उकिलजोंबो रायलायहोनानै खिन्थु बै खालि बियो हामा बेबहार खालामनायनि थाखाय जोंखौ निमाहा बिनांगोन निमाहा बिखांनायनि उनावसो जों थांगोन निमाहा बिनांगोन आरो मोननो गोनां एमाउन्टखौ हरजोबनांगोन होनबासो जों थांगोन मानो होनबा 2 month 4 days जाहैबाय जों 1 monthनिखौल' होबाथ' जानाय नङा बिदि बारखाबाय रुलखौनो ब्रेक खालामखादों बे अलरेडि मोनसेबो फार्स्टनिफ्राय स्टार्टिंनिफ्राय क्लियार बुजायखायाखै थारमाने हायोब्लाबो बुजाया बियो दिनै मानो कारनाव हाया दिनै जोंनि थियेटारा आलायारन थियेटारा सानसेबो रेस्ट गैयामोन अनलि 2 days नामा बिदि गेप्स थादों मागो समाव आरो जिखिनि कमिटिया लांदों आंनियाव कन्टेक्टबो नाम्बार दंजोबो आरो दिनै नुखागोनखा जुदि निउसाव नायबाथ' नुखागोनखा बिसोरो थारमाने थाइसेबो खम हराखै खिन्थु मोननैसो पेन्डेलाव किसुमान प्रब्लेम जायो खिन्थु 50नि सिङाव खम गादों आरो होमबा 50 मबा 60 गादों मबा 65 गादों दाखालिथ' दुरनिफ्राव 60 होमबा बिदि एमाउन्टआव जुदि मान्थलि जुदि 15 लाख फैबाय थादो बियो गारि भारा जुदि लायोब्लाबो 15 लाखआव अनलि बेयाव आर्टिस्ट बेयाव दामि आर्टिस्टथ' गैया जोंनियाबो बांद्राय एमाउन्ट नङा
6 लाख 5 लाखआवनो क्लियार जायो बैबायदि जिखिनि माबा दङ जोंनियाव थिएटाराव जगार दङ टीम दङ बेखिनि टीमजों बे 6 लाखआव कमप्लिट खालामनो हायो 5 लाखआव कमप्लिट खालामनो हायो होमबा 10 लाखआ थालाङो बै 10 लाखखौ जुदि रावबो आर्टिस्टनो जुदि होआखैब्ला बे मा खालामदों दिनै जोंनिखौ बाद होबाय दे जोंनो होआखै होमबा बै गथ'फोरा दा जेरै बेयाव बे लाखिनानै दोनदों गवालपारायाव गथ'फोरखौ लाखिनानै दंबाय थादो बिसोरबो थाइसे दरमा मोनाखै नाथाय बिसोर गिनानै जेबो बुङाखै दा खिन्थु बिसोरो बुंनांगोन थार खोथाखौ बिसोर बुंनांगोन जों मावनायखिनि खामानिखौ जोंनो नांगोन बेथ' बाद जोंल' थालाङाखै बेयाव जों सानैखौल' खारदों होनना बुंदों बेयाव थालांनाया जों साब्रै दङ साब्रैल' नङा बिनि आगोलावबो थालांदों मानो होनबा 2 मान्थ गाहाम जुदि फैसा होआब्ला जुदि गाज्रि बेबहार जुदि खालामोब्ला बेयाव बोरै थानो गाज्रि बेबहार माने मा फैसा बिखालि जुदि प्रब्लेम जायोबा ओरैनोथ' मोजाङानो थायोब्ला फैसा बिबा जुदि दाय जायोब्ला गाज्रि ब्लेम खालामनो नागिरोब्ला बे थिएटाराव थानाया एसे गिथावना मानो होनब्ला जोंनि आर्टिस्टनि लाइफखौ बे थिएटारा आं जिखिनि स्टाडि खालामदों सब बरबाद जादों थारमाने थिएटाराव थानाय मानसिफ्रा बेयाव जाय बायदिफ्रा जोंनि गथ'फोर जोंनि बिनानावफोर थाङो सोरबा थाङो निस्सय जोंनि उनाव जोंनि फिसाजोफोर थांगोन फिसालाफोर थांगोन सोरनिबा आदामोननि सोरबा न'खरनि मानसि थांगोन बेफोर थांनायाव जों बायदिनो जुदि फुगिहैनाङोब्ला बिनि लाइफआथ' बरबाद दिनै मोनसे बायदि ओरैबायदि प्रब्लेम जादों जाय मानसिया बेयाव लेबार 2 मान्थ 3 मान्थ खाथिहैदों बेहा न'खराव बिमाल' सासेल' दङ बिमा सासेल' दङब्ला बे जुदि बेरामाव गोग्लैयो मालाबा मालिकनि खाथियाव थाङो फैसा नांगौ दा आंनिया 3 मान्थानो जाबाय 4 मान्थानो जाबाय जुदि बै मानसिया जुदि फैसा बिनानै मोना गाबना लाबाबो मोना बहुद गाबदों दाखालिबो जोंनि मेगन सिगाङावनो गाबनाय नुदों जोंल' नङा दिनै मोनसे टाइमाव गासिबो बुंगोन आरो आंल' नङा आरो गासिबो सोंजागोन जायखिजाया सासे आर्टिस्टनियाव सों नोंसिनि दरमाया क्लियार जादों नामा थाइसे क्लियार नङा सासेनियाव क्लियार जाया बिसोरखौ मोनसे आखा दोनबाय थायो थारमाने बै पेन्डेलाव होगोन बै पेन्डेलाव होगोन बै पेन्डेलाव होगोन ओमफ्राय फैसा कामावल'सो मोनदो खिन्थु पेमेन्टखौ क्लियार खालामखायो कमिटिया पेमेन्टआ क्लियार जाजोबखादों होमबा दिनै जोंखौ ब्लेम खालामदों जे बिसोरो खारदों बिसोरनि थाखाय जोंनि थिएटारा बायबाय बे नंखाय बाथ्रा जोङो दासिमबो एग्रि दंमोन थिएटाराव थांनो थिएटार श' खालामनो खिन्थु मालिकआसो बे थिएटारखौ सेफायदों फैसानि थाखायनो सेफायदों जोंनो होनो गोनां रांखौ होनो बानानै सेफायदों आरो होनो बानायाथ' जोंल' नङा गासै आर्टिस्टनो होनो बानानै दिनै थिएटारखौ बियो सेफायदों होमब्ला बियो जोंनोखौथ' बाद होदे बै गथ'फोरनोथ' होनांगौमोन ना आरो बियो जोंनो पुरा होनो गोनां रांखौ मा बुङो नोंसोरनि गामु दाना नोंथ' बेसेबां मोनला बहुत ब्लेकमेल खालामो बेथ' ब्लेकमेलाथ' इजिसो आं उनाव मोजाङै बुंगोन खिन्थु जोंनि हारियाबो जोंनि बर'नि आफादफोराबो साननो गोनां बाथ्रा जाना फैदों बे थिएटाराव मा सोलिदों मोनसे इनकुवेरि खालामनाया मोजां आंनि खोथाखौ बिलिभ खालामाबा बेखौ जुदि निस्सय जोंनि बर'नि जिखिजाया आफादा जुदि मोनसे इनकुवेरि जुदि मोजां बिसार खालामनानै माबायदि सोलिबाय थादो बेखौ जुदि इनकुवेरि खालामोब्ला बहुत गिथावना थारमाने नोंसिनि पेमेन्टखौ रेगुलार सोलिबाय थादों जोंनि पेमेन्टआ बै 1 मान्थनियासो जुदि क्लियार जायोब्ला जों बे आराय मासखौ 2 मान्थ 5 डेजखौ जों बोरै सोलिगोन खिन्थु बे खनसेल'बा बेलेग खोथा आगोलनिफ्रायनो जुदि बिदि प्रब्लेमखौ जों मोनबोबाय थादों आरो जोंनि पेमेन्टआ क्लियार जायाखै जादों 60,000खौसो होदों जोंनि केरिं चार्जखौ जोंनो होआखै गारिनि थावनि खरसा जोंनो होआखै एग्रिमेन्टआव रोखायै लिरनाय दङ दा जोंनिया 9,500 किल'मिटार जादों थिएटारनि स्टार्टिंनिफ्राय आरो पेमेन्टखौ जोंहा बहुत प्रब्लेम दङ जों आंनो 1 तारिखनिफ्राय एग्रिमेन्ट जादोंमोन बेखौ जों खुगाजों बुंबा जाया मोनसे एग्रिमेन्टखौ मानो खालामो मानसिया बिनि थाखायनो जोङो 1 तारिखनिफ्राय आंनो दरमाखौ होनांगोन इयो 20 तारिखनिफ्राय हमनाय जादों दरमाखौ सेप्तेम्बरनि 20निफ्राय बेखौ लास्टआव हिसाब खालामगोन होनना बुंदोंमोन बियो बेनिखायनो जों थादोंमोन बेनिफ्राय जोंनोथ' दा गारिनिबो खरसा थावनि खरसा बिनि जोङो माबा दङ बेखौ जोङो लिगेल एक्सन लागोन जों कर्टआव होनाय जाबाय आरो जोंखौ जे जिबायदि लास्टिं खालामदों बिनि थाखाय जोङो मानहानि केस होनाय जाबाय निस्सय बेखौ कर्टआ बिजिरगोन आरो मालिकआ जेसे मिसा बुंब्लाबो बे इसोरखौ गिनो रोङा खिन्थु इसोरा जे मालाबा ओरैबायदि प्रुफ होगोन बे लाइफआव थारमाने बे स्टेपखौ बे होनो हानाय नङा दिनै जोङो आलायारन थिएटारनिफ्राय फैनायनि जाहोनानो जाहैबाय
दिनै जों जितु एग्रिमेन्ट खालामनानै थांदोंमोन बिदि गासैबो जाजोबासै आरो जोंखौ फैदों खारखुमादों आरो फैसा लानानै खारदों एडभान्स लानानै खारदों बिदि फोसावदों नाथाय बेबा नंखाय बाथ्रा जों फैनायनि समाव जोंनि जितु बिगोमा बिथांखौ जोङो खोन्थानानै बा फनाव रायलायनानै फैनाय जादोंमोन आरोना बियो बिथांनि आखायावनो दंमोन जोङो जे थियेटाराव थांगोन ना न'आव फैगोन बेखौ बिथांनि आखायावनो होनाय जादोंमोन आरो जों डिसिसन लानो थियेटारनि सोद्रोमाया नोंथांमोन भुगिनो गोनां जादों दिनै जों जि खालि न'आव थालांनाय जादों बै सानखालि जोंजों लोगोसे साब्रैमोन आरो साब्रै जों थालांनाय जादों आरो मेन जाहोना मानि थाखाय नोंथांमोना थियेटारनिफ्राय ओंखारबोखो दिनै जोङो आर्टिस्ट हिसाबै सासे आर्टिस्ट हिसाबै जोंखौ बिसोरो आर्टिस्ट बायदि नोजोरै नाया गाज्रि बेबहार खालामदों आरो पेमेन्टखौथ' जोङो सम बायदियै मोनाखै 1 मास 2 मास गाहाम जुदि मोनालासिनो थायोबा जों बोरै सोलिनो जों बेयाव हाबनाय लोगो लोगोनो जोंहा बेलेग खामानि जेबो थाया जायो जों बेहायनो जोङो रिहार्सेलनिफ्राय हमनानै ला जों 4 मान्थ गाहाम जाबायमोन थानाया 4-5 मान्थ जाबाय स' जोंहा जेबो बेलेग खामानि गैया बेलेग इनकाम गैया जायो जों बोरै सोलिनो बिदिहाय जेनेबा जोंनि मोननांगौखौ जों मोनाब्ला जोंनि खस्थ'नि फिथाइखौ जों अभियसलि टाइमाव लुगैखागोन जों बोरै सोलिनो जुदि मोनाबा दिनै समाव जेरैबायदि एग्रिमेन्ट जादों बेफोरबायदि एग्रिमेन्ट बायदि नों मोननांगौखौ मोनदोंना मोनाखै नोंसोर मोननाय जायाखै बेनिखायनो जों दिनैहाय आयेनजों बिजिरनो नागिरदों आरो बेसेबांसो गोबावनि पेमेन्ट बेफोरबायदि मोननांगौ थाबोदों दिनै जोङो 1 मान्थ 7 days जाहैबाय आरो जोंना दा बेसेबां दुखुनांथाव जोङो गावजों गावनो जुदि बेफोरबायदि पेमेन्ट होलायै आरो नासयलायनाय जायोब्ला माबोरै जौगालाङो दा बिसोरल' नङा आरो बेजों लोगोसे माखासे मानसिफोर दंबावो होननानै बुंदों माखासे फाव दिन्थिगिरिफोर दंबावो जोङो मिथिखागौ ओरैनो थियेटारावहाय गोबां मानसि नांगौ दा बैसोरनोहाय जुदि नांगौ मथे सेलारि होआला बेयावलाय खामानि मावग्राफ्राबो मावनो बाखागोन अनारा जुदि मोजाङै जोथोन लायोब्लासो बे थियेटाराबो आपग्रेड जालांगोन मोजाङै मोजां दिन्थिफुंजागोन बयजोंबो मिथिजागोन सिनायजागोन नाथाय बेफोरबायदि जुदि गावनिखौल' हास्थायनानैहाय मावग्राफोरनि थिङैहाय जुदि जोथोन लायाब्ला बा मावग्राफोरनि खस्थ'खौहाय बुजियाब्ला अब्ला माबोरै जौगानो नोंथांमोनाबो स्टाडि खालामनानै नाय आंनि नुनायावहाय आं बे भिडिअखौहाय खोनानानैहाय आंबो दुखु मोनदों बेफोरबायदि जानो नाङामोन आरो दा नांगौखिनि जेसेबांनाखि समायखिरा लादों एग्रिमेन्ट खालामखादों बेखौहाय मोजाङै पेमेन्ट होलायोब्ला आलाय आरन थियेटारनि अनारनि थाखायबो मोजांनि बाथ्रामोन दिनै जों बदनाम लानायखौसो नुनो मोनदों स' रायजोफोर भिडिअआ बेसेखिनियानोमोन नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौहाय निस्सय निमाहा होगोन होननानै आं आसा खालामबाय गोजोन्थों भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि